मोसानानै बोरै मोनदों दिनै? मोजां मोनदों आंथ' मोसानो होनबा बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो बांसिन मोजांसिन मोनदों। मोजां मोनदों ना? औ ओमफ्राय स्टेपफोरखौ माबायदि मोनदों? मोजाङानो। मोजाङानो ना? औ होमबाथ' मोजां जानांगौ नङा होमबा देग्लायनि बैसागु एलबामा? औ मोजां जागोन बायदि मोनदों सङाबो बिराद मोजां ना आंनि पसन्दनि मोनथारदों आरो ना। मोजां सङाबो मोजां जादों मिउजिकफोराबो मोजां जाजोबदों। बेखौनो खावलायगोन जे रायजोफोरा जाहाथे नैबे देग्लायनि बैसागुआवहाय जोंनि बे गोदानै ओंखारनो गोनां मिउजिक भिडिअखौ अनसायगोन होननानै आसा फारियो आरो बयबो नाय मोजां जागोनखौ सानदों आंबो मोजां खालामनो नाजादों। जाबाय।